जों तिनि कुसुम प्रधान पाराव सफायजाक थांनाय सालाव जों अरा कग्रुमानि दंगो जों तिनि बुखुकजों फुलपति देपारमानो जों तीन रोगानि हिनै कग्रुजाक दंमानि तिनि न खामिया जों आपरो विजिट खायथांखा एक्चुअली जों 28 तारिखआव फाइनाल दंमानि आपरो किसा तिनि लिडारनिबो किसा प्रब्लेम दंमानि बागै जों आपरो फाइमालिया आइफानो जों तिनि फाइ सफायखा बुबाग्रानि खरांबाय जों थाखा थांजाखलाय जों तिनि लिडाराव फाइलाय बनो जों तीन पाइर फाइखा जाते ब बिनि नक न ब गाहाम खलाय ब एक जाला फानों चिथों नि ब सानमानि बा इगे बनो जों तिनि बालबाग साखलाय पाइ बनो याफा फाइखा जों तीन नि नक हामिया ओं माने बोसोक बालखा ओ 10-12 बोसोक लाय दं इनके नि ओ हाब फाइजाका हामजाका बुबाग्रा फाइका ताको बुको फाइका बोसोर बोसोर जते आं खो हामजाका खथिंका आं मबाइनो हाफ्ले खामा दंगासिनो नि मोहाय हामिया नुखुं हामिया नु गै ते गुबुननि पार्टिराव फोदा फाइ नाय फाइका वासो निन बुमुं खलबति दाबरमा किनि नि नुखुंनि बा नि साइड थैमा बोसोक बालखा 5 बोसोर का 5 बोसोर ब पारामा कुसुम देबरमा पारा